लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय आंनि आफानि फिसालानि इउट्युब चेनेलाव नोंथांमोना भिडिअखौ दिनै नायलांबाय थाबानो जाबाय थामाम जाखागोन दिनैनि भिडिअआ मोनसे हाग्राबारि गेजेराव दंफैयो आं दा हाग्राबारि गेजेराव सुमफ्राम फिथाइ नागिरनो फैदों दा बे सुमफ्राम फिथाइखौ नागिरनानै जेरैबाबो जालांथारगोन आं सुमफ्राम बिफां थानो हागौ बे जायगायाव मटामटि नागिरनोसै र' मोनो ना मायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दा सिंजों हाबगासिनो दं आङो औवाबारि गोजा ओइ साला बुहुदफोर थागोन नामा रा मासदिनि ओइ नांथाबायसोमोन है या फाग्ला फाग्ला जायगालै गिथाव बाथाव गिलु बालुनो खोमसि गोजाथार ओइस माबायदि जायगा साखन्द्राफोरसो हाबलाबायनानै थाफैयोना बेफोराव सिङाव आयौ आयौ मेंगुलायबाय गोलोमजोबगुलायथारबाय नै दा ओइस बाबरे बा ओइस खोमसिथार नै है बा देन्जारखा जायगाया ओइस गिलु बालु थाबायगासिनो दङ दा नागिरगासिनो दङ बिफांखौ बबेथिं मोनो बा माथो बरिया जायगायालाय ओइया हनै नांथालाबायबायसो बाब्रे दाथ' फैथारबायानो नै नुवानो माथो नैबाव बिफां मोनबाय फांसे बिफां मोनबाय नागिरनोसै माथो फिथाइयानो गोथां गोजा फिथाइयानो मोनबायमोन नै फिथाइखौ मोननाया गोथां गोजासो फिथाइयानो गोथांजोबसो Oh no! Hey! Gapada sa gapada pada. Bang. दा फैफिनबाय आङो ओंखारबोफिनबाय हाग्रानिफ्राय थांफिनसै नांथालाबायबायसो वा गोलोमफ्रुजोब्बाय हिटखा जानो न'निफ्राय हाग्रा बारिनिखौ जानाया मजायानो बेलेक बरिया Moza, Belek. Ho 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 ho. Dum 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 dum. Oh no. Bam.
जाहैनोसै फाजा जाहैनोसै फाजा न'आव है मासे मोनबाय नै दा नै गोथांथार थाजाथार लान्जायाव अरना होना र' So दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बाय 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 बाय